हेल' लोगोफोर आंनि भिडिअखौ चेनेलाव बयखौबो बरायबाय। आं दा नै लावथियाव दंफैयो, कारिगावनि साहा ससे दावखोबानो मोनफैयो। लोगोफोर बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय था नोंथांमोना। नै बेलाय बेनो लावथि गेरा, नै बेलाय बेरायनाय जायगा सुइस गेट बियो। दैया बारा गेरा, नै सुइस गेटआ बेखौ खेबथाना दंथ'यो ओरै। आइ दै थांबाय ओरै खावसे। एसेल' गोथौ नङा लोगोफोरनो, देन्जार गोथौ। ओरै थांबाय आइ दै नांहैबाय गासिनो। ओरै मालाय पिकनिक जागासिनो नै गेजेरावनो। देन्जार गोथौ जागोनलै ना? ना बानायहाव ना नांहैगासिनो खर'आवबो हायालै, साथनो हायाव हाजोबो बोहैनो। माथो थौलिसो दैया। मोनबाय आदा। दाखा दाला जोबथारो नै। डाबल थाखानांगौ नुवाखै? देन्जार फाग्लासो देन्जार माइकनि बानायखादों माने। बेयाव मा मा लिरदों बेयावनो नोंथांमोना फरायनानै मोननो हागोन आरोखि। सम्भाबति इरिगेसन प्रजेक्ट माखासे बेनो आरो बर्डआ, लावथिनि बर्डआ दै थांनाय दै आरो नायनाय गभार्नमेन्ट अफ आसाम टुरिजम डिपार्टमेन्ट बे उन्दैफोरखौ लानानै बेरायफैनो हागोन आरोखि। ओरै जिरायग्राबो दङ। जों दंफैलायो नै सायख्लुम बिफां सिङाव। गाज्रि जायगाया मोजां। ओमफ्राय ब्रिजखौ समायना नुथारो, दालांखौ। लावथि गेट, सुइस गेट नायनानै ला, बिराद स्टेन्डार्ड। नै फैबानो जाबाय, नायनानै लादो। गाइस नायनानै लादो लावथि गेटखौ नुवाखैब्ला। नैबे जाहैबाय बिडि ब्लक मिस्टार। नायनानै लाबाय, पिकनिक जागासिनो। आरो नैबे जाहैबाय थाग्रा, सुइस गेटखौ जोथोन लाग्रा माखासे बिबान गोनां सुबुंफोर थायो बावहाय। नायनानै ला, जायगाया मोजां, थान्दायानो।
Ông đúng là đi thôi. Chẳng लोगोफोर जों दा थांनो ओंखारबाय बेनिफ्राय लावथिनिफ्राय र' ओरै नैबे गयैसो नङा होमबा नैबे स्टेन्ड बहायदो बाय नैबे औ माबा खालामबावसो मोसानोसै नै फाग्ला फाग्ला थांनो बाथावथावखा आरोना जायगाया ए मा फिथाइ दं नै गोजौआव माबा फिथाइ दं जुमब्रा फिथाइ ना औ ए बे लामाया ओरैनो माबा थांमोन ना भुटान थांजाबाय बे लामायानो होनबा भुटान थांजायो माने ससिदु लावथिदु भुटान आंसै जोङो दा ओंखारबाय लावथि गेट सुइस गेटनिफ्राय ओंखारबायानो जों लावथिनिफ्राय दोननोसै बेखिनियावनो दोनथ'नाय जासै दोनथ'नोसै मा होनो नोंथांमोना